Alu sekolah, alu sekolah. Ang sekolah, ang nanga nih, alu nih lupa nih. Manis nih. Satu lain. Alu abis ini tak kayu dah, pangkat. Beta beg gelini yang igza deh. Nah ini yang. Ma, rawu cikila ompray goसो गैला. Sekoलायनानै. Alu sekoलायदों इसोर. Jabai deh. Bara jai. Sulai. Hari sekali gas deh. Oh, ibar ang nina. Biskiji enggak? Pagla kiji. जोंना सानै दं बुबक. सानै बिस्किट जायाखै? मामाखै दहायनो बिस्किट जायाखै? एखे खुनु बारा गैयाबा। आरो बिस्किट जायाखै फाग्ला। आरो आलु। Leh hनै माथो जाबाय थाखो नोंसोरलाय? माबा दसेखौ खनबावो नै लां दसे बारा लां नै हरबाय आं माथो आं एथ' मोजांखौ बे बस्था गोथांखौ नुखायाखै नोङो जाम्बा बेयाव सुदो मोनसे दें जायाखै आंनाव गिबारब्रा आं लास लाबाय थागासिनो नुवाखै नामा माबा फरनाय दंबावो फरनाय फाग्ला जादों नोंबा बिसिजों लांगोन अबेखौ आलुआ दसल'सो हरजानाय र' दा बेसेबां जायो दा नायनोसै अबेसे माबा सुयोबा दानो सुफानांसिगौमोन दायो लास्टआव गुन्द्रासो जाहैसिगौमोन न'निफ्राय सुफैनोसै आं नोंसिनाव फानोबा गावना गोजौसिन बियो हाब अनेक बारा जाबाय अनेक बारा बारा जाबाय फाग्ला बिदि जों सानैनि दं एबाराय थिखोदो जों सानैया सेरनायखौनो मोनाखै दाबो सानैखौ मोनाखै दाबो सेरनायखौ हो मन्द' हो फाला नायथारनांसिगौ जाबाय Kena deh. Baguannya bahan. Kau bola deh. Kau sih. Kau sudah. No, mau deh. Ôi gila này gila. Ôi video kita. Gila nih. Alu sekolah. Alu sekolah. Ang sekolah, ang nanga nih, alu nih lupa nih, alu kumaba di sekolah nih, alu kumaba di sekolah nih, nih, besar nih, alu kumaba di sekolah nih, naik. Tak kalah macam Bi usukannya dah orang kalam sendiri.
नुबाय नै नै बारा गोलैयो आलुखौ माबायदि खनदों हरैलै गांफोर मालाय खननानै दोननायखौ मानो खावबाय थादों बिजाइनाव खननानै आं एफा उन्दै जमा खालामना दोनबाय सोलासिगोन बे अशकआनो बांसिन खालामदों माबाखौ दावरावखौ अशकआनो बांसिन लादों दावराव खालामनाया